खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर राजाखौ इउटिउब चेनेलाव दा गिबियावनो बुंग्रोनो सानो रायजो राजा नोंथांमोनखौ बे भिडिअआ ओरैबायदि गोलाव भिडिअ जागोन ओरैबायदि गोलाव जागोन बेनि थाखायनो आं बे भिडिअखौ ओरै पार्ट सिरिज खालामदों आरो बेखौ नोंथांमोना मोनसे पार्ट बेयो पार्टआ खमबाबो जिथानि बारा जानो हागौ दा फार्स्ट पार्टखौ नायग्रोदो नोंथांमोना बिनि दा फैदो होनबा जोङो गिबियावनो जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय जायनाखि जोंनि बड'लेण्डनि अनगायैबो सिगां जोंनि बर'फोरनि गेजेराव माने सिमां नुहोजेननाय जायनाखि जोंनि बर'फोरनिफ्राय जेनेबा खोमसिनिफ्राय सोरांथिं लाबोजेनग्रोनाय जोंनि बर'फोरनि लामाखौ खेवजेननाय होनोब्ला जों गुरुदेव कालिचरनखौ बुंनांगोन मानो होनबा बै समाव जायनाखि ब्रिटिशफोरनि समावनो जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय माबायदि जोंनो माबायदिमोन ब्रिटिशफोरनि समावनो जों गुबुनफोरजों नारसिनजाखानायमोन आरो जों दासिमबो बे सेम अबस्थायावनो दङ दा बै समाव जों बेखौ गुरुदेव कालिचरननि मुंखौ जोङो माने बावनो हानाय नङा आरो जायनाखि जोंनि बड'फोरनि जांख्रिथायखौ जों रायखांब्ला बिनि नामखौ जों सिगाङावहाय बुंग्रोनो गोनां जागोन जायनाखि गिबि खेबनि जोंनि बर'फोरनि माखासे इस्युसफोर माखासे जेंनाफोरनि सायाव लानानै मेम'रेन्डाम होजेननाय होनना बुङोबा जों गुरुदेव कालिचरनखौ बुंनांगोन दा बै समावहाय जेरावनाखि ओरैबायदि सम जेरावनाखि जोंनि बर' मानसिफोरनि गेजेराव इंराजि लिरनो गोरों मानसियानो गैयामोन बै समनि बाथ्राखौ जों नायहरोब्ला गुबुन सासे मुस्लिम मानसियासो बर'निखौ ट्रेन्सलेट खालामनानै जेनेबा बै समनि ब्रिटिशनि माबाफोरनो साइमन कमिसननो बायदिसिना मेम'रेन्डाम गथायनाय होनलायनायखौ नोंथांमोना बयबो एसे मिथिखाबाय जों गोदोनि बे जेनाखि हिस्ट्रिखौ नायोब्ला दा फैदो जोंनि बर'फोरनि गेजेराव जांख्रिथाया माबोरै स्टार्ट जायामोन दा जों बिनि सोमोन्दै मोजाङै लासै नायलांगोन दा बे केस स्टाडियाव आं बेखौनो बुंनो सानो जायनाखि बे केस स्टाडिखौ आं नोंथांमोननो रेफारेन्स होनो सानो जायनि सायाव मोजां रिसर्सखौ आं मोन्दों दा बे बिथिङानो जाहैबाय मा बिथाङा जाहैबाय एसिस्टेन्ट प्रफेसर डिपार्टमेन्ट अफ पलिटिकेल साइन्सनि सिलाराय कलेज धुब्रि गलकान्स ओमफ्राय बिथांनि मुङानो जाबाय टुपु चौधुरिनि जायनाखि टुपु चौधुरिनि बे गासिबो मेन बिथांनि जार्नेलनिफ्राय आंखौ लानाय जादों दा फैदो जायनाखि ब्रिटिश सासननि समनिफ्रायनो जों जेब्लाबो मालायनि सिङाव थाबोनायमोन जायनाखि आं दहाय नोंथांमोननो बुंदों दा थिग बे समनिफ्रायनो जोंनि गेजेराव ब्रिटिशफोरा जोंनि थाखाय माखासे मोजां खामानि मावदों माखासे जोंनि थाखाय गाज्रिबो खामानि मावनानै गालांदों दा मोनसे जाहैबाय मा जायनाखि जोंनि आसामावहाय गोबां माखासे खालि हा दङ माने आबाद मावनो थाखाय गोबां लांदां जायगा दं गोबां माखासे जायगाफोराव माने मानसि गैया एभेलेबेल जोंनि आसामाव ओरैबायदि सना रायजो दा बै समावहाय ब्रिटिशफोरा गुबुन जायगानिफ्राय जेनेबा बेंगलनिफ्राय दा गोदोथ' बांलादेशआबो इण्डियानिसोमोन दा बांलादेशनि माखासे जेनेबा सानजा बेंगल दा बै माखासे बेंगलनि माखासे अबेबा एरियाफोरनिफ्राय जेनेबा गोबां मानसि लाबोदोंमोन आबाद मावनो थाखाय बायदिसिना खामानि मावनो थाखाय बायदिसिना जोंनि डेभेलपमेन्टनि एग्रिकालसारनि डेभेलपमेन्ट आबादनि नङाबो लामा दालां बानायनाय बायदिसिना रेल साइथिं बानायनाय बेनि अनगायैबो ब्रिटिशफोरा बै समावहाय जोंनि आसामाव साहा आबाद मावजेननो थाखाय गुबुन जायगानिफ्राय मानसि लाबोनाय जेनेबा टि ट्राइब दा बैफोरबायदि दा बैफोरनि जेनेबा आं जों एग्जाम्पोल लानो हायो दा बैफोरखौनो जों मेन खारन होननानै जों बुंनांगोन बैफोरनिफ्रायनो जोंनि गेजेरावहाय जाजेनदों मारै जोंनि गेजेरावहाय जोंनि बर'फोरनि थाखाय मानो बड'लेण्ड जानांगौ बड'लेण्ड डिमान्डखौ मानो नांगौ जाखो दा बैफोरनो मेन स्ट्रिम दा बैफोरनिफ्रायनो जों बेखौ रायखांनांगौ गोनां जागोन 1910निफ्राय 1930नि माखासे जानाखि सेन्सास रिपर्टआव होननानै बुंनाय बायदिब्ला दा ओरैबायदि जानाखि ब्रिटिशफोरनि गुबुन जायगानिफ्राय लाबोनाय जोंनि आसामाव लाबोनाय बायदिसिना दस्रा जायगा लाबोनाय जानाखि गुबुन मानसिफोरखौ जोंनि खामानि मावनो लाबोनाय दा बैसोर मानसि लाबोनायनि जाहोनाव मा जादों जोंनि आसामाव ओरैबायदि आसामानि नर्थ इस्टआवहाय दा गोदोथ' ज'जोबमोन ना दा बै समाव जोंनि पपुलेसन सुबुं सानखोआ ओरैबायदि डेभेलप जादों बै 1930नि सेन्सास रिपर्ट बादियैब्ला आरो बैयाव जानाखि गुबुन जानाखि डेभेलप जानाय दा बै जाथिया जाहैबाय 91%आनो जाहैबाय मा मुस्लिम कमिउनिटि मुस्लिम समाजनिफ्राय दा बेबायदिनो गोबांद्राय गुबुन मानसिफोरा हाबफैनाय गुबुन जायगानिफ्राय फैनाय आबाद मावनो फैनाय खामानि मावनो फैनाय माने ब्रिटिशफोरा बेखौ जेनेबा बायदिसिना गावसिनि खामानि बाहायनो थाखाय जोंनि आसामावहाय गुबुन जायगानिफ्राय मानसि लाबोनाय दा बैफोरो दा बिनि अनगायैबो जोंनि जायनाखि जों गोदोनिफ्रायनो रायजो जाबोबाय थानाय जोंनि बर' सुबुंफोरा जायनाखि ब्रह्मपुत्रनि ओरै फारसे थानाय रायजो जाबोनाय थानाय दा बैफोर जायगाफोरावहाय जेरै जोंनि गुबुन जायगानिफ्राय फैनाय मानसिफ्रा जोंनि जायगायावहाय गोहोम खोख्लैफैदोंमोन समाजारि बिथिं दा बिनि अनगायैबो जोंनि थाखाय हानि प्रब्लेम बायदिसिना गोबां जोंनि जायगायाव माने बिसोरनि सुबुं सानखोआ बारा जाफैनायनि जाहोनाव जोंनि जायगायावहाय जायनाखि थाखानाय नागरिक थाखानाय सुबुंफोरनि थाखाय जोंनि थाखाय बियो हेंथा बा माखासे गोहोम खोख्लैफैदोंमोन दा बेयाव जोंनि बर'फोरल' नङा गुबुन गोबां ट्राइबेल जायनाखि जनजाति सुबुं अनजिमाफोर दं दा बैसोरनि सायावबो गोबां गोहोम खोख्लैफैदोंमोन जायनाखि बेबायदि इनक्रिजिं ओरैबायदि डेभेलप जाबाय थानाय सुबुं सानखोआ बारायनायनि जाहोनावहाय मोनसे सिरियास गिख्रंथाव जोंनि हारिमुवारि बिथिङावनो होन समाजनि बिथिङावनो होन जोंनि जायगायावहाय माने गोबां गोहोम खोख्लैफैदोंमोन जों बेखौ बुंनो हायो दा बिनि उनावसो जाहैबाय जोंनि आसामावहाय
जों आसामखौ नायबा जों आसामाव जाहैबाय मा आसामाव असमियाफोरनि गादबनानै जोंनि सिङाव थाखानायखा मोनसे खोथाया जाहैबाय मा आरो बिनि सिगां जों मा ब्रिटिशफोरनि बै सासन समनिफ्रायनो गुबुन मानसिफोरनो लाबोनानै जोंनि गेजेराव गोहोम खोख्लैफैखानाय दा ब्रिटिशफोरनि उनावबाबो बिथांमोनाथ' थांफिनासै गोबाङानो जोंनि आसामाव थालांबाय ब्रिटिशफोरनि सासननि उनावबो आरो फैबाय मा जों असमियाफोरनि आरो सिङाव दंखाबावो दा बेयो जोंनि थाखाय जोबोद गोहोम खोख्लैफैदोंमोन रायजो राजा नोंथांमोन दा नोंथांमोना नैबे सेन्सास रिपर्टखौ नायनो हागोन दा बै जायनाखि गुबुन जायगानिफ्राय फैनाय माइग्रेन्ट पपुलेसन माइग्रेन्ट बै जेनाखि गुबुन जायगानिफ्राय फैनाय मानसिफोरा जोंनि जायगायावथ' गोबां गोहोम खोख्लैफैदोंमोन नङा होमबा दा आरो जोंनि जायगायाव गोबां प्रेसार नारसिनफैदोंमोन ओरैबायदि प्रेसार नारसिनफैदोंमोन जोंनि गेजेरावहाय जेनेबा नोङो जेनेबा मोनसे रुमावहाय साथामल' मानसि थाजानाय जायगायाव जोङो 20 जन मानसि थायोबा बे रुमाव माबायदि अबस्था जागोन बेबायदि कन्डिसन जाफैदोंमोन दा मोनसे खोथाया जाहैबाय मा जोङो उदांस्रि मोनखानायनि उनाव दा बै समाव जों ब्रिटिशफोरनि सिङाव दंखायोमोन दा ब्रिटिशफोरनि सिङावथ' जोंनि भारतआनो सिङाव जोबखा बै ब्रिटिशफोरनि सासन खुंनायनि उनावहाय जोङो जेब्लाखि उदांस्रि मोनो दा उदांस्रि मोननायनि उनावबाबो जोङो माने फुल उदांस्रि मोननो हायाखै रायजो राजा नोंथांमोन जों गुबुननि सिङावनो दंमोन ब्रिटिशफोरनि सिङावथ' ब्रिटिशफोर थाखाबाय आरो बिनि सिङाव सोरनि सिङाव दङ जों असमियाफोरनि सिङाव दङ रायजो राजा नोंथांमोन साननो गोनां बाथ्रा होमबा बै समनिफ्राय नायदो जों माबायदि माने डेभेलप नङा माबायदि जोङो गुबुननि सिङाव थानानै रायजो जाबोनाय मानसि जोङो ट्राइबेल सुबुं माहारिया जनजाति आदिबासि ट्राइबेल सुबुं माहारिया माने जेब्लाबो जोङो गासिबो समाजारि सोलोंथाइ हारिमुवारि गासिबो बिथिङावनो जोङो गुबुननिफ्राय माने मोननांगौनिफ्राय डिप्राइभ जादोंमोन थामहिनबा जोङो मोननांगौनिफ्राय खोमानानै लानो गोनां जादोंमोन बेराफारफ्रोमबो बिथिङाव जोङो सुबिदा मोनामोन दा बै समावनो नायदो लोगोफोर बै समनि कन्डिसना मामोन दानि कन्डिसना मा बेखौ नोंथांमोना नायनो हागोन दानि कन्डिसनावबो जेबो सोलायाखै रायजोफोर गोदोनिफ्राय जा एसे स्लाइड एसेल' सोलायदों दाबो बे सेम कन्डिसनावनो दं दा बैफोरबायदि जोंनि बर'फोरल' नङा बाय गुबुन गुबुन गोबां ट्राइबेलफोरबो दं दा बै गुबुन गुबुन ट्राइबेलफोरा जुदि रैखाथि होआब्ला सानसे समावहाय मा द' दाउफोरबायदि गोमालांगोन जेन'बा डाइनासर बायदि जोङो जोबस्रांलांगोन दा बैखौ नोजोर होनानै माबायदि जादोंमोन होनदों दा बैखौ नोजोर होनानै जोंनि ट्राइबेल सुबुं माहारिखौ रैखाथि होनो थाखाय ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआ दाजादोंमोन रायजोफोर बै समावहाय 1947 मायथाइयावहाय दा बेवहाय 37टा ट्राइबेल बेल आरो ब्लकखौ दानानै होनाय जादोंमोन जायनाखि थाखानाय जनजातिफोरा जाहाथे बिसोर रैखाथि मोनो दा बिनि थाखायनो बेराफारसेनो जोंनि आसामाव असमियाफोरनि जों नारसिन जानायावहाय असमियाखौ जोंनि आसामनि अफिसियेल लेंगुवेज खालामनाय दा बैफोरखौ जोंनि गोबां माखासे ट्राइबेल सुबुंफोरानो होबथादोंमोन रायजो राजा नोंथांमोन दा बै समावनो बिथांमोननि हेंथायै गोबां गुबुन ट्राइबेलफोराबो बिसोरजों जोङो समान दै बोहैफालाङाखैमोन बिसोरनि हेंथायै उग्रायखांदोंमोन नाथाय मारै जाफैदों गेजेर समाव लोगोफोर नायलांदो बेखौबो दा बिनिफ्राय लोगोफोर जोंनि आसामाव मोनसे पलिटिकेलि अर्गेनाइजेसन प्लेन ट्राइब जायनाखि जोंनि हादोराव थानाय बर'फोरल' नङा बेयाव गुबुन गुबुन जायनाखि जनजाति सुबुंफोरनि PTCA प्लेन ट्राइबेल काउन्सिल अफ आसाम प्लेन ट्राइबेल काउन्सिल अफ आसाम दाफुंजादोंमोन होनदों 1967 मायथाइयाव 1967 मायथाइयाव जोंनि ट्राइबेल सुबुं माहारिफोरनि रैखाथिनि थाखाय ट्राइबेल सुबुं माहारिनि जायनाखि जोङो राजखान्थि रांखान्थि गासिबो बिथिङाव जों नासयजानायनिफ्राय उदां जानो मोनसे जोंनि ब्रह्मपुत्रनि साहा रायजोआवहाय जोंनि आसामनि सिङावनो जोंनि गेजेरावहाय मोनसे अर्गेनाइजेसन दाजादोंमोन प्लेन ट्राइबेल काउन्सिल अफ आसाम होननाय PTCA दा बै PTCAनि जायनाखि डिमान्डआ जाहैबाय मा फुल अट'नमि माने गावनि सुबुं खुंथाइ माने डिमान्डखौ लानानै PTCAनि दाजानाय जादोंमोन बे डिमान्डआ जाहैबाय फुल अट'नमि गावनि गावबागाव सुबुं खुंथाइनिमोन जेरावनाखि ट्राइबेल एरिया अफ आसाम जेरावनाखि ट्राइबेल जनजाति सुबुंफोर थानाय ओनसोलफोरावहाय फुल अट'नमि गावनि सुबुं खुंथाइखौ डिमान्ड खालामनानै बे PTCAखौ दानाय जादोंमोन आरो बिथांमोननि टारगेटआ बेबायदिमोन दा जेनेबा एग्जाम्पल लानो हायो जेनेबा उदयासल ट्राइबेलफोर जनजाति सुबुंफोर थानाय ओनसोलावहाय उदयासल बिनाय दा बैफोरनो बिथांमोननि मेन माने थांखिफोरमोन आरो PTCAनि दा बिनिफ्राय जेनाखि PTCAआबो मोजां रोखोमनि खामानि मावफुंजोबनो हायासै दा बेनि अनगायैबो जोंनि बर'फोरनि गांनाय उखैनाया बै समावनो जों सुफुंजायाखैमोन दाबो सुफुंजायाखै दा एसे जोंनि बर'फोरनिया लासै लासै सुफुंजादों आरो गोदो गोदायनिफ्राय जोंनि बर'फोरा लिडारफोरा गोजौआव थगायजायो माबा होनो होननानै थगायजायो होननाय खोथाया दाबो सैथो रायजो राजा नोंथांमोन उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङाबो बुंदों गोदोनिफ्रायनो जोङो थगायजाबोगासिनो दङ जोंनो माबा होनो होननानै जासिफ्लायो नाथाय थेवबो सेपारेट स्टेटनि खोथाखौनो रायज्लाया होननानै दा बियो दासिमबो दङ लोगोफोर दा बिनिफ्राय
बर'फोरनिफ्राय माखासे जोंनि अरिजिन अफ बड'लेण्डनि अरिजिन अफ बड'लेण्ड डिमान्डनि जेनाखि सोमजिजेनदोंमोन दा बेयो जाहैबाय जोङो बेखौ बुंनो हागोन दा बै समनिफ्रायनो जोङो जाबोखादोंमोन आरो बिनि उनाव मा अल बड' स्टुडेन्टस इउनियन दाफुंजादोंमोन जायनाखि एबसुआ दाफुंजादोंमोन 1967 मायथाइयावहाय दा बिनि उनावहाय जायनाखि एबसुनि सोमावसारनाय जोंनि बड' मिलिटेन्ट जोंनि बर'फोरनि हाथियार लानानै सोमावसारनाय बिनि आलदा आलदा डिटेल्स भिडिअआ एसे उनाव फैबाय थागोन लोगोफोर दा जायनाखि नैबे पार्ट 1खौ बाहाय फोजोबथ'सै आसा खालामो नोंथांमोना जायनाखि गोदोनि जोंनि बर'फोरनि डिमान्डआ माबोरै जाबोआमोन बेखौ बुजिगोन होननानै मिजिंथिबाय आरो बिनिनो केस स्टाडिया एसे गोलाव दङ नोंथांमोना उनाव नायनो हागोन गोजोनथों बयनिसिमबो खुलुमबाय गोजोनथों